खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मेघालयआव हाग्रानि मैखुन जानानै 3 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां जब्रा। बे जाथाया मेघालयनि वेस्ट वेन्टिया हिल्स जिल्लानि लास्केन CNRD ब्लकनि सिङाव थानाय साफाई गामियाव जादों। वेस्ट वेन्टिया हिल्सनि SP सेमसां शेरतेया फोरमायनाय बादिब्ला एखे गामिनिनो गंथाम नखरा हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै लोमजानाय जायो। नखरसेनिनो 3 फारियै 14 बोसोर बैसोनि वानचालान सुचियां, 10 बोसोर बैसोनि किटलांकी सुचियां आरो 8 बोसोरनि रिवानका सुचियाङा हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै जिउ खहा जायो। लोगोसे बिमा 43 बोसोर बैसोनि जुमुनलां सुचियां आरो 10 दाननि फिसाज्लाया जब्रा जानानै दासान्दि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। गुबुन गंसे नखरनि सोद्रोमाफोर फारियै रिबाइटकी सादाब, सानमी सादाब आरो सा सादाब बिसोर 3बो मैखुन जानानै जब्रा जानायाव जवाइनि देहा फाहामसालियाव दासान्दि फाहामथाय लागासिनो। बे एखे गामिनिनो गुबुन गंसे नखरनि सोद्रोमाफोर फारियै अफार सुटनगा, आना सुचियां आरो निवानसुआ कानाय बिसोर 3बो हाग्रानि मैखुन जानानै जब्रा जानायाव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। फिन आरोबाव बर'नि माखासे गासै मोन 8 दोरोङारिफोरा GI टेग मोनबावबाय। बर' हारिमुनि आंगो सिनायथि आर'नाइ, दोरोङारि ओंख्रि नाफाम, अनला ओंख्रि, बर'नि गोखा गोखै, जौ गोरान, जौ गिसि, जौ बिदै आरो नारजिया GI टेग मोननो हाबाय। चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि DFOआ हरखाबै स्ट्रक जानानै रुंसारि जाबाय। मोनसे दुखुनांथाव रादाब। चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि DFO ब्रह्मानन्द पाटगिरिया रुंसारि जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि नेमकेयार हस्पिटालाव देहा फाहामथाय लागासिनो थानाय बुब्लियावनो दिनै अबथिरायै रुंसारि जायो ब्रह्मानन्द पाटगिरि बिथाङा। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। भारतनि सकबल हानजायाव 3 बर' फिसाफोरा सायख'जादों। फैगौ जुलाइ दाननि 22 निफ्राय 29 खालारसिम हंकंआव जानो गोनां GT एसिया पेसिफिक सकबल चेम्पियनशिप 2024 आव नेशनेल सकबल टीमनि जानानै अशक गयारिया मेनेजार आरो 2 गेलेगिरि फारियै धनन्जय बसुमतारी आरो जुथाइ बसुमतारी बिथांमोना सायख'जादों। सेबा आरो CBSEजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय टप 10 फरायसाफोरखौ दिनै क'क्राझार जिल्ला PSUआ बरायदों आरो मान बावदों। तितागुरि इरागदाव कमिउनिटि नब्लाङाव खुंफुंनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसाफोरनि बिमा बिफाया गोजोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।